रायजो राजा नोंथांमोन आंनि मिस्टार बसुमतारी ब्लगाव बयखौबो खनसे बरायहरनाय जाबाय। बयबो मिथिखायो नोंथांमोना दिनै बावखुंग्रि गाखोनाय दिन सफैबाय आरोना। स' फाइनालि जोंबो फैबाय। नै बिथांमोन साथाम दं, मिन्टु भाई, मिकि भाई आरो नै हितेश भाई दं। साथामजों बुरायबोबाय। दा न'निफ्राय बानायासै आरोना ब्लगखौ, ओमफ्राय बेहाय सफैनानैसो बानायबाय। दा सिगांथिं थांसै, आगान सुरलांसै। देग्लायथ' इमान ट्राफिकबो जायासै, जेनेबा दाहायसो जागोन नामा मिथिया। जों थाबैनो सफैबाय आरोना। होमबा गाइसमोन दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों नोंथांमोना गोसो गोथारै गाव सिथ्लाजों नायो। नै गाइसमोन रायजोफोर, देग्लाय इमान ट्राफिक गैया आरोना, अब्लाबो नै रायजोफोर गेट सफैबाय, हाबलांसै सिङाव। गोग्गोम बानायदों पार्किं प्लेसआ, हो गोग्गोम लागाव। ओरैबो नै गोग्गोम भिर। जोंना मबाइला स्टेबलार गैया नालाय माथो बुंबावनो, नै मावग्लुंजोबो। नायदो रायजोफोर, गोग्गोम भिर। मालाय ज्राव ज्राव सिख्लाफोर दं, गार्लफ्रेन्डफोर दं, बयफ्रेन्डफोर दं फैदों। जोंहा गैया, सिंगेल ना सिंगेल। माथो बुंबावनो दे, खाफालफोरानो मोनदाजोबसै नालाय। फिन खनसेबाव बे बोसोरावबो फैफिनलायबाय बावखुंग्रियाव रायजोफोर गाखोनो। नै एक्टरफोरखौ लाफादां। नै हाजोनि मेन गेटखौ मोनफैलायबाय रायजोफोर। नै रायजोफोर, बेयो बेरे हानदलद दां, बेरे हानदलद ना मा बानायखोथाय? गोग्गोम बानायदों खिन्थु बानायनायालाय। मस्तुथाय। नै गोग्गोम भिरथार। औ दे आवगायलांदो। नै रायजोफोर सालबारि मोनफैबाय। नै साफ्रिमोन फरायगासिनो दं। जय हो। अंजार भिर नै। नै मानसिफोरानो गासिबो हाद्रि हुला हुलि जाजोब्बाय, गासिबो सेस नायजाला, हाथफ्ला मोखां जाजोब्बाय नै सेस। मा बुंबावनो, जोंथ' नै दासो गाखोगासिनो आरो सेस नायजाला, हाथफ्ला मोखां जाजोब्बाय गासिनाबो। सिख्लाफोरखौ नायदो, हाथफ्ला मोखां जाजोब्बाय। आयै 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 नायजाला रायजोफोर, हाथफ्ला मोखां जाजोब्बाय सेस। ससेयावनो हालात खाराब जाखाबाय। क्या रे भाई, क्या अवस्था हो गया, धुला धुला हो गया। चलो चलो धुला। नै रायजोफोर सेक होजेनबाय, एसे आवरायनोसैलाय। आवरायनासो गाखोगोन, एसे सिखिनिसिम गाखोआ, ससे ससेल' गाखोगोन।
एसे बेहाय रेस्ट लानानै आवरायनोसै एसे गोबाय फिदिं बे फिदिंलाय रायजोफोर फैला दा गान खनलागासिनो दं होख्लायबा मोसानाया फैला दा न'आव एबाराव आरोबाव बोरसि फुजा नायलायसैलाय जोंनि लागाथिं बोरसि फुजा जायोना स' एबार बोरसि फुजा नायलायसैलाय मेंलाय जाला हाथफ्ला मोखां जाजोब्बाय जा हाद्रि खोबनासो लानांबाय मोखांखौनो ओमफ्राय मा बुंबावनो लोगोआबो सासे गोमानानै दं नागिरबाबो मोनासै बहा थांगोना फाग्लाया जाला रायजोफोर गोलोमदै गसिबबाय आयदै